हेलो गाइस नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जादों अरुणाचल प्रदेशनि बडागाव जों दिनै जोबथा जोंनि जे लाइमोननि फिल्म शुटिंखौ खालामनो फैदों। नोंथांमोननो बेखौनो दान्दिसे लोकेसन एबा सिनारिफोरखौ देखायनो आरो जायगाफोरखौ माबायदियै नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि चेनेलजों नायनो थाखाय नोंथांमोन देखायनो सिगांग्रो আপোনালোক ক'ৰ পৰা আহিছে? আমি শ্বুট কৰিব আহিছোঁ। শ্বুটিঙত আহিছে? শ্বুটিঙত আহিছোঁ। কিবা গানৰ নহয়, ফিল্ম শ্বৰ্ট মুভি। ক'ত কৰি আছে? ইয়াত কৰিলোঁ, একটা চিন ল'লোঁ, তাৰ এতিয়া ল'ব লগা আছে। আচ্ছা। दे एक्टिंग दे नोंसोर नुगोन इखो
जों गाहाय फारसे जुलुमा ब्रिज फारसे जोङो ओंखारलांबाय। बेसेबांबा गोजौनिफ्राय लामानिफ्राय बेसेबांबा गाहायाव दं नोंथांमोना नायलांबाय था। बेबायदि गाहायाव